Hi guys, nơi Durga Puja fैदों. नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो. ओरैनो मुर्तिया. Hi guys, आं दुर्गा फुजानि सोमोन्दै मोननैसो लाइन बुंनो नागिरदों. सेथियाव जाबाय दुर्गा फुजाखौ अक्ट'बर एबा सेप्तेम्बर दानाव बोसोरफ्रोमबो फालिनाय जायो. नैथियाव दुर्गा फुजाया हिन्दु धोरोमनि धोरोमारि देरसिन फोरबो. आरो थामथियाव दुर्गा फुजाखौ गाहायै सानब्रै फालिनाय जायो. आरो बाथियाव दुर्गा फुजाया मोनसे रंजानाय सान, मानोना महिषासुर होननाय रायखसजों दुर्गा देबिया देरहानो हादोंमोन. बेखायनो बे फुजाखौ फालिनाय जायो होननानै बुंनाय जायो. आरो दथियाव दुर्गा माने हिन्जाव एबा हिन्जाव माहारिनि मुं. बेखायनो दुर्गा फुजानि ओंथियानो जाबाय हिन्जाव माहारिनि सन्मान आरो शक्तिखौ एबा बोलोखौ दिन्थिनाय. बेखौनो बुंनानै आंनि भिडिअखौ नायलांबाय थादों. जासुलि साहा लोंबाय, साव जाबाय, सोरबा बिलाथि जाबाय. नै फुजा जानो फैग्राया साहा सोलोंबाय. नै एक नम्बर जुलाफि लागे हारसा रोङाफोरा मा हारसा रायलायदोंलै नैयो उर्लिया. इउटुबारा नैबे. मा खालामदों नोङो? सिलाइखौसो लायो, दानो बायगोन. Sama. Ayo juga nasi. Hasil, kera. Mana nama? Itu gimana itu? Itu asal 240 taka, itu asal 200 taka. Allah belak no color. Belak. Allah. Menbese, menoi, mentam, menbrei. Pardon bos, kemaru asih sakit no color. Itu kemana? Itu 200. Ini jangan dia. Hai.